हेल' लोगोफोर, गामियारि सोलोंसालियाव नोंथांखौ बरायबाय। बिरोंदामिनाव गोदान सोलोंनो थाखाय नोंथाङा साबस्क्राइब खालाम गामियारि सोलोंसालि। दिनै जों सावरायगोन मोनसे इउटुबनि जिथुनाखि मोनसे आपडेट फैदों। आपडेट माने बियो मोनसे रुल्स एन्ड रेगुलेसन्स होनना बुंनांगोन। जिहेतु जोङो जों इनफर्म खालामनांगोन जे इउटुबखौ जोङो इनफर्म खालामनांगोन जे नोंथाङा बे भिडिअखौ उन्दैफोरनो थाखाय फर किड्स ना बले नोंथाङा बेखौ एडाल्ट्सफोरनि थाखाय बानायनाय जादों। नैबे आरो हले 18 प्लासनि माने 18 इयार्सनि गोजौआव जायफोरनाखि जिथु भिउवार्स बिथांमोननि थाखाय बानायदों ना बले 18 प्लास माने 18 बोसोर बैसोनि गाहायनि नायगिरिफोरनो थाखाय नोंथाङा बे भिडिअखौ बानायदों बेखौ जोङो माने इनफर्म खालामनो थाखाय मोनसे नटिस फैदों जे नोंथाङा बेखौ इनफर्म खालामथारनांगोन। बेखौ जों मानो खालामदों जों दिनै बेखौनो सावरायगोन। बे इनफर्मखौ मानो इम्परटेन्ट जाखो आरो मानो इउटुबा बेखौ आपडेट खालामनो गोनां जाखो, मानो होनो गोनां जाखो, दिनै जों बावनो सोलोंगोन। जिथुनाखि बेवहाय मोनसे गोनांथार सावरायनो गोनां बाथ्राया बेनो जिहेथु जोङो इउटुबा गोबां समनिफ्रायनो बे माबाखौ जिथुनाखि एड्स गावसोरनि एड्सखौ गुगोलनिफ्राय जि एड्स होनाय जायो बे एड्सखौ बिसोरो साफ्रोमबो उन्दैयानो जा गेदेरानो जा बिथांमोननि जिथु भिउ जिथुनाखि इउटुब नायबाय थानाय नोंथांनि चेनेलाव जि नायदों बे नोंथांनि चेनेलजों लोगोसे नोंथाङा मनिटाइज खालामनाय जिथुनाखि बे एड्सफोर बे एड्सफोरखौ बिथांमोना सायख'नो हायाखै जे नोंथांनि चेनेला एडाल्ट्सफोरनि थाखाय 18 प्लासनि थाखाय ना बले 18 बोसोर बैसोनि गाहायनिबो दङ। नैबेखौ बिसोरो माने माने डिफारेन्सखौ बिसोरो मिथिनो हायाखै बा मानि थाखाय खालामनाय जादों बेखौ मिथिनाय जायाखै बिसोरो जाज खालामनो हायाखै। दा बेवहाय बिसोरो माब्लाबा मा जायो उन्दै बैसोनि जायफोरनाखि 18 बोसोर बैसोनि गाहायनि गथ'फोरा नायो बेयावहायबो एडाल्ट्सनि माखासे एड्सफोरा श' जायो। अब्ला बेनि गेजेरजों माने माखासे रुल्सफोरा एसे माने ब्रेक जायो मानोना एडाल्ट्स होननानै बुङोबा 18 प्लास जानांगोन। बेनिखायनो 18 प्लासनि गाहायाव जेफोरनाखि मानसिफ्रा नायो बेनि थाखाय बे एडाल्ट्स जिथुनाखि एड्स थायो बियो माने साबजाथाव नङा। बेनि थाखायनो बेवहाय मोनसे फोरोंनो गोनां नायनो गोनां बा मोनसे बुंनो गोनां बा मोनसे इनफर्म खालामनो गोनां इउटुबखौ इनफर्म खालामनांगोन। थारमाने इउटुबखौ नोंथाङा इनफर्म खालामनांगोन जे आंनि बे जिथुनाखि भिडिअ बियो 18 बोसोर बैसोनि गाहायनि गथ'फ्राबो नायनो हाथावना मोनसे भिडिअ बा 18 बोसोर बैसोनि उन्दै गथ' बैसोनि गथ'फोरा बे भिडिअखौ नायो होननानै नोंथाङा बेखौ इनफर्म खालामनांगोन आरो। दा बेवहाय जों नायनि साप'ज योर चेनेलाव थांनि चेनेलाव बेवहाय जोङो भिडिअसआव थांनानै जायफोरनाखि चेनेल बेखौ पाब्लिक दंजोबो अलरेडि दंजोबखायो। सिगां समनि आङो भिडिअसखौ मोनसे एड खालामनो सानदों। नैबेखौ आङो अलरेडि सिङाव हाबनानै बेखौ एडिट खालामनाय लोगो लोगो नैबावहाय मोनसे फैदों। नैबाव होदों अडियन्सआ इज दिस भिडिअ मेड फर किड्स होनना बुंदों। गथ'फोरनि थाखाय बानायनाय जादोंना होनदों। Regardless of your location, you are legally required to comply with the Children's Online Privacy and Protection Act मोनसे जादों जायफोरनाखि नैबाव होनदों चिल्ड्रेन गथ'फोरनि अनलाइन गथ'फ्राथ' अनलाइन थायो नालाय
आथिखालाव बुहुत माने मबाइल इन्टारनेट बाहायनाया गथ'फ्रा गोबां बांदों बेनि थाखायनो चिलड्रेन अनलाइन निफ्राय प्राइभेसि प्रटेक्शन एक्ट मोनसे जादों जिथुनाखि बियो गथ'फोरखौ माने जिखुनु जाया गुबुन नायथावै जायफोरनाखि 18 बोसोर बैसोनि गोजौनि बैसोगोरा मानसिफ्रा नायनो बा बैसोगोरा मानसिफोरनि थाखाय बानायनाय जिथुनाखि भिडिअसफोर बेखौ बिथांमोननि उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय श' जाहोआ बेनि थाखाय नैबेखौ प्रटेक्ट खालामनाया बिसोरनि थाखाय बेफोर डेटाखौ प्रटेक्ट खालामनाया बिथांमोननि इउटुब चेनेल बा इउटुब कम्पानिनि मोनसे माने रुल्स बियो माने बेखौ बिसोरो बिथांमोना खालामनांगोन दा बे बायदि मथेनो बे एक्टआ जादों आरो गथ'फोरनि थाखाय बेखौ जानखाराव लाखिनो थाखाय नैबे एक्टखौ बियो इमप्लिमेन्ट खालामदों बियो बावैसो नैबेयाव जादों कपा होनना बुंदों जायखौनाखि नैबेवहाय नोंथाङा फोरमायनांगोन नैबेवहाय बुंदों जुदि बानायदों नैबेखौ होनदों येस इट्स मेड फर किड्स गथ'फोरनि थाखाय बानायनाय जादों अब्ला नोंथाङा गथ'फोरनि थाखाय बानायनाय जादों होननानै बेखौ होनांगोन दा आं बेखौ गथ'फोरनि थाखाय इट्स नट मेड फर किड्स बियो गथ'फोरनि थाखाय नङा होननानै आं बेखौ होदों जायफोरनाखि 18 बोसोर बैसोनि गोजौनि गथ'फोरा बेखौ माने मानसिफोरा अडियेन्सफ्रा भिउवार्सफ्रा नायगिरिफ्रा बेखौ नायनो हागोन आरो आं बेखौ होदों ओरैनोथ' बेवहाय जेबो गैया इट इज मेड फर किड्स होनना बुंदों गथ'फोरनि थाखाय बानायदों होननानै बेयाव बुंदों खिन्थु गथ'फोरनि थाखाय बानायनाय लोगो लोगो बेवहाय एड्सआ सोलिगोन जास्ट अनलि गथ'फोर नायनो हानाय आं बेयो जागोन आरो जुदि नङाब्ला नैबेयो गेदेरफोर नायनायाव बा गेदेरफोरनि थाखायल' बे अडियेन्सआ जागोन आरो 18 बोसोर बैसोनि गाहायनि अडियेन्सफ्रा बेवहाय बे चेनेलखौ रिकमेन्ड खालामनाय नङा बेनिखायनो बेखिनि आरो दा बेनो बुंनो थाङोब्ला इउटुबा जोबोद मोजां मोनसे स्टेप लादों जिखुनाखि उन्दै आरो गेदेरखौ सायख'नानै भिडिअस कुवालिटि बा भिडिअनि माखासे थाखो राननानै बे थाखोखौ भिउवार्सफोरखौ सोरबायदिया मा कन्टेन्ट बा मा भिडिअखौ नायथावो बेखौ लानानैनो बिसोरो एड्सखौ श' खालामगोन दा बेवहाय बिसोरो मोनसे जाहाथे उन्दै गथ'फोरा माखासे एडाल्टस जिफोर एड्सफोर दङ बेखौ नुनो हाया बा नुनो मोना बेखौ प्रटेक्ट खालामनो थाखायनो बिथांमोना बे मोनसे गोदान पलिसिखौ बानायनानै बेखौ इमप्लिमेन्ट खालामदों आरो दा खोब मोजांनि खोथा जिथुनाखि प्रटेक्सन खालामनाया जोंनि समाजनि मोजांनि थाखाय दा बेनिखायनो आसा खालामदों मोजाङै उन्दै गथ'फोरनि जिथु केरियार जिथु सोलोंनो हानाय केपासिटि बेफोरो मोजां जायो मोजां भिडिअखौ नुयो आरो नायथावै भिडिअफोरखौ जेन नुवा बेनि थाखाय बेयो जोबोर मोनसे मोजां आगान बारायदों होनना बुंनांगोन आसा खालामदों नोंथांमोना बेनि सोमोन्दै एसेब्लाबो बुजिबाय